जी प्रसाद जों निजे जों युद्ध खायो निजे जों आंदोलन खायो एडीसी मातुबो कम्युनिस्ट पार्टी एडीसी नि विरोधी कांग्रेस को एडीसी नि विरोधी तब बीजेपी को एडीसी नि विरोधी एडीसी बड़ा मुचुंगा एडीसी भाई नष्ट खाइना एडीसी भाई मथा पीना अपन बड़ा नाउ बोले बाबेनो एडीसी को रामलिया साधाम सरकारी सेकंड गवर्नर राज्यपाल एडीसी फाइल मीटिंग खाएगा मीटिंग में जो जतन सारा चली सीएम पीएम जो ऑफिसरों को तंगो प्राय 4-5 घंटा चलाई करते वो बुझी करता हूँ आओ माइनॉरिटी बोलो माइनॉरिटी ऑर्गेनाइजेशन जो त्रिपुरा चली चीनी देश चीनी देश माइनॉरिटी थी वो माइनॉरिटी में बस चीनी बखाव दूर करता है जब वो नाम ने पारा बसे माइनॉरिटी में पकड़ तो चीनी हाउ चीनी आमाने हाउ से माइनॉरिटी जब उधर लोग गवर्नर नो राज्यपाल नो मिलेगा त्रिपुरा वो भारत संविधान चाहे आजाद कोर्ट कचहरी लो चीनी फंक्शन में तो मो आगे जो और कोनो फंक्शन में या क्या असम उठूं मिजोरम उठूं मेघालय नागालैंड लो सब जगह नो विलेज काउंसिल इलेक्शन मार्क चाहिए हाई कोर्ट लो दरबार खलेखा त्रिपुरा मोटानी बड़ो चाहे हाई कोर्ट बो राय लिखा तब बगै नरो इलेक्शन थाया इलेक्शन मार्क थाइनाय इनै हाई कोर्ट बरो राय लिखा कि त्रिपुरा सरकार इलेक्शन थाया तिनी बिसिनाय अंका बिसिनाय बरो थाया के और प्रमाण जे बीजेपी सरकार बड़ा गणतंत्र उठूं आईन अदालत उठूं ब्रह्मोत्तरिया कई बड़ा चा फालनाय कमिटी बाजार कमिटी आइडेलो अब विलेज कमिटी खाई करता किंतु विलेज कमिटी संविधान कलई विलेज काउंसिल दो अब पर्यटन गवर्नर बनाई था बोलबाइना त्रिपुरा को दिन इस सरकार बीजेपी सरकार उन्नत मैया हिलै न बड़ा वो आईन अदालत हाथ माने बड़ा कोनो साहस गई अपन बगिचन त्रिपुरा मोठारो कबो जगह जन आंदोलन मात खायो संगठन मात खायो अनेक सीटेम नि काबे खायो बिजेनि काबे लम्बा खायो जों दिनै आंदोलन चालुबाय थानो जोंबो जीवनाव प्राय 55 बोसोर आंदोलन मात खायो 55-57 बोसोर जों आंदोलन खायो खायोनो दिनै एडीसी जों मा हमो दाख्लाय दिनै सिखरा दं दिनै नेक्स्ट जेनेरेशन दं बरावना आं कोयनि मुचुमो दाख्लाय बिसि कतालो नरबो नरबो बखाबो मारा अपनाय आओ दिनै सिनियर आंदोलन खायो एडीसी मांखा जों आंदोलन खायो जब के महाराज नेतृत्व ग्रेटर त्रिपुरा लैंड मानी वो ग्रेटर त्रिपुरा लैंड नों आंबाय न अब लड़ाई खायो जों माननाय अब माननानै ओमफ्राय दिनै सिखराव गुरै चलानो नराव एक कथा उनाय नांनाय एक जुर उनाय नांनाय नराव बिसिङाव मिलि ओमफ्राय अब माइ उनाय बन्धय निनि आनि बिसि कथा 2023 त्रेखा अब 2024 वो बिसि कथा निनि बखाता मतो नों तामो खायनाय निनि हा निनि जातिनि बाय नों तामो खायनाय आंदोलन खायनानै ठीक न किन्तु निनि तमुं जामुं बाहाय निनि तमुं जामुं जदि निनि हा नों हामजाया निनि जाति नों हामजाया नों जे पार्टी खायनो निनि बखा तंतो अब्ला अबनि बाय आं जे आनि बखा ताबो तंतो जामाने जीवन आजीवन आंदोलन खायनो हायो बयहाय के कोनो कत थांगिया रामनि दरबार को मा थांगिया
वालाय मनी मा थांगिया सेंग खलाई जों आंदोलन खाय मा खायो बनबावे तिनि जरा माखा शांति होय आं आंदोलन मा खायो ताबो को हिमान को बरो खायो कना औरो आई थिंक मा बुरिया जमो बनबावे अने एडवाइस त्रिपुरा मोसानाराव खायनाय गरम को खालो नाय नाय जेतुनि नि जाफ्रि नि बागै राम नि बागै नों नि बागै आंदोलन खाया नि जाति त्रिपुरा जाति ने अस्तित्व तिनी एक्जिस्टेंस का नों रक्त खायनाय तिनी आंदोलन बनबावे नों आं बागै उपसा रखपुरो बीजेपी रो आंदोलन खायनाय अबो ताखायनि आरो बखता बायदि आंदोलन खायनाय तिनी हा तिनी जाति नो भाई